বিটিসি সরকার হাগ্রামা সরকার আহার পিছত আমি দেখিবলৈ পাইছো জানুৱাৰীত 19 তাৰিখত এনেকুৱা আদিবাসীসকলৰ ঘৰ জ্বলাই দিয়া হৈছিল আজিলৈকে ন্যায় পোৱা নাই আদিবাসী মানে বাঁচাক লাগি গোটা আসামে हमने आवाज उठाक লাগি झारखंड बेंगल उड़ीसा हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जे बयबो मिथिगौ जोंनि गेजेरावहाय गोबांथार जेंना सोमजिगासिनो दङ ना। दा बिनि गेजेराव आङो सावरायनो थाखाय दिनै मोनथामसो भिडिअ लानानै फैनाय जादों। एक नम्बर गिबिसिन थारावनो जाहैबाय नैबे सासे सावथाल लाइमोन सेंग्रानि भिडिअखौ आं लानानै फैनाय जादों। दुई नम्बराव आरोबाव नैबे मिस्टार मेमोरेन्डाम आयंनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। तीन नम्बरावहाय नैबे सावथाल समुदायनिफ्राय बिथांमोननिफ्राय मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन। आरो जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन आङो नैबे सावगारिखौ लानानै भिडिअजों रिजायनो थाखाय बिपिएफनि सीएम खौहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दानि खुंथाय गोहोखौ लानानै। बे समाव खोनासं सासे सावथाल सेंग्राया मा बुंदों। ये आसाम जल जाएगा। हाग्रामा मोहिलरी को सर संभालो, अपने बोड़ो लोगों को संभालो, नहीं तो बहुत बड़ा खतरा आने वाला आसाम के। आदिवासी लोग बहुत शांत है सर, नरम दिल के इंसान है। दुश्मन को भी पहले ये लोग खिलाते पिलाते। चीफ मिनिस्टर हेमंत बिश्व शर्मा को भी पता है अगर आदिवासी सटक गया ना, माँ कसम ये आसाम जल जाएगा। आसाम जल जाएगा। अरे भाई तुमको कहां से इतना ताकत मिला है कि हमारा आसाम को जलाने वाला। हाँ, हमारा आसाम का चीफ मिनिस्टर डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जी, आप भी शर्म आना चाहिए। ऐसे साधारण लड़के के बातों को सुन के हमें क्या डरना है क्या? हाँ दोस्तों, जितना भी हमारा आसाम वासियों है और बोडो जातियों है, इन लड़के के ऊपर में जल्द से जल्द एक्शन लेना जरूरी है कि नहीं है? हाँ दोस्तों, सोशल मीडिया में जैसे सके ऐसे बात कहना वो गलत है। अब हमारा आसाम को जलाएगा, अब हमारा बोडो जातियों को खत्म करेगा। हाँ, कितना दम है? आ जाओ भाई, जला के देखो बोडो जाति को। इसका अंजाम क्या होगा आपको इतना अंदाजा है? अगर कुछ भी मालूम नहीं है सोशल मीडिया में ऐसा बात मत बोलो। इसलिए मैंने कह रहा हूं आदिवासी संगठनों से इस लड़के को जितना हो सके इतना जल्द से जल्द इसको सोशल मीडिया में माफी मांगने के लिए उसको जल्द से जल्द कह दो। जितना हो सके इतना उसको माफी मांगने के लिए बोलो। जितना भी आदिवासी संगठन है, क्या आप लोग को शर्म आना चाहिए? हमें आप लोग का जगह में जाके हम जमीन नहीं मांगा। आप लोग अपना अपना स्टेट रहते हुए भी दूसरा जगह में रह करके हमारा साथ में लड़ाई झगड़ा करने के लिए आप लोग को शर्म नहीं आता है क्या? आप लोग को शांति चाहिए। अगर शांति चाहिए तो क्यों शुरुआत करता है? हाँ? हमारा बोडो बच्चों के साथ ये ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक में रहते हुए आप लोग को ऑलरेडी सेपरेट स्टेट है, फिर भी आप लोग ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक को तोड़ के हमारा जगह में रहने के लिए जबरदस्त क्यों कोशिश कर रहा है? आपको शर्म आना चाहिए। ऐसा कहने के लिए आपको जो बिल्कुल शर्म आना चाहिए। और हमारा आसाम का चीफ मिनिस्टर डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जी और जितना भी हमारा आसाम के नेताओं हैं, इन लड़के के ऊपर में जल्द से जल्द एक्शन ले लो, नहीं तो हमें भी शर्मिंदा हो जाएगा। और आपको भी जितना भी हमारा चीफ मिनिस्टर सीएम एमएलए एमसीएलए है, इनके ऊपर में जितना संगठन है इनके ऊपर में जल्द से जल्द एक्शन लेना है। ये मेरा सोच है। बे समाव आरोबाव खोनासंदो मिस्टार मेमोरेन्डाम आयंआ मा बुंनायमोन। आक्रमण खालामनो नागिरदों बिसोरो बेसेबां हाथियार दं बेखौ सिज खालामदों। बेखायनो गभर्नमेन्टजों खालामो साजा होनांगौ आरो ट्राइबेल एक्सक्लुसिभ एक्ट बे आइननि आन्दाराव बिसोरखौ माने फारि खालामनांगौ बेखौ खावलायो। आरो लोगोसे बेल' नङा,
जे बे मानसिफ्रा बे सरकार बायदि दंफैयो बिसोर बुंनो थाङोब्ला गोबां मानसिया बे इलिगेल अफिसाव दंगासिनो बिसोर थानो मोना जायगायाव बिसोरो गासिबो माने माबाफ्रा फैजोबनाय झारखन्ड बेंगल उड़िसा बेफोर आरो जायफ्रा दङ बिसोरखौ माने ब्रिटिशफ्रासो 1929 लाबोनाय साहा बागान खालामनो थाखाय जायफ्रा दं बिसोर थाथों खिन्थु जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै जोंखौ दिनै अयथासार खालामदों बेखौ सैज्य खालामा जिहेतु सैज्य बिसोरना बारा जाबाय अयथासार बारा जाबाय दिनै जोंखौसो एखेबारे बे जायगानि थागिबि मानसिखौसो दिनै आक्रमण खालामो बुयो बुथारो सिगिस' खालामो एसे जाबानो बोरलाजों गावथारनो नागिरो जोंनि हा हु दखल खालामना लायो जों बेखौ बोरै सैज्य खालामबाय थानो जेबो सैज्य खालामनो हाया आरो बेल' नङा नै 2014 गसाइगाव साब डिभिजन आन्दाराव मोन 7 गामिखौ दखल खालामना लादों बर' मानसिखौ होखारजोबनानै दा बे बर' गफा हकिहागा ओमफ्राय सुखान बावनाय सिलगारि निलायझरा ओमफ्राय हकिहागा फुलकुमारि बे गामिनि बर'फ्रा दिनै माने गैला खारजोब्बाय गामि गारनानै दा बे जायगायाव सावथालफ्रा आवग्रिनानै दङ दा बेखौ जों दाबि खालामनो हादोंमोन होखारनांगौ होननानै होखायो दाबो बिसोरखौ मानो होखाराखै दिनै बर'फ्रा गावनि जायगायाव गावनि जोनोमफुरियाव दिनै मानो थाखाय आलासिलाय मानो आलासिलाय जों बेखौ सैज्य खालामबाय थागोन मा बेखौ सैज्य खालामनाय नङा दा जों दाबि खालामो सरकारखौ इमिडियेट बे जायफ्रा बर'फ्रा बे गामि गारनो हादों बे दोनैफिननांगौ आरो जाय सावथालफ्रा बे जायगायाव आवग्रिना लादों बेखौ उच्चेक खालामनो होखारजोब आरो लोगोसे जों खावलायनो लुबैदों दिनै फरेस्ट ओनसोलाव हाग्रा ओनसोलाव दिनै थानो मोनै बे जायगानि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोर जाय मानसिफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा असमिया भाषा फंसेबो बुंनो रोङा बे जायगानि बांला भाषाबो बुंनो रोङासो बे जायगानि बर' भाषा बुंनो रोङा बेबादि मानसि हिन्दी भाषी मानसि बिसोर बे हाग्रा हाबनो लुबैयो आरो फरेस्ट भिलेज एक्ट आइन बायदियै जायनाखि थिगखौनो बुंदों दै मेम'रेन्डाम आयंआ थिगखौनो बुंदों नाथाय बेफोर खामानिखौहाय UPPL सरकारजों थाफानानै मावनांगौनि दायित्व दङमोन आयं नोंथाङा सासे लुबैसुला जानायनि थाखाय दिनै नंथारै बाथारै दावराव दावसि सोमजिहोग्रा सरकारखौ सापर्ट खालामनानैहाय दिनै बर' जातिया जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों दा बेखौसो जोङो नुदों नंगौना नङा मिस्टार मेम'रेन्डाम बिथांखौ आङो बिमायं लिंदों दावराव देख्रेब आयं ना बिथांखौ आङो बिमायं लिङो मानोना बिफानि देरसिन बेनिखायनो आङो बिखौहाय बिमायं लिंदों बिथाङा थांनाय 10 बोसोरनि गेजेरावहाय MP जाबोनाय सासे ट्राइबेल नङै सुबुंखौहाय नन ट्राइबेल होननानै सिनाखि होनानैहाय बिथांखौ सार्टिफिकेट केन्सेल खालामनानै होनो हादों दा बेनिखायनो आङो बेखौ हास्थायदोंमोन UPPL जों थाफानानै जुदि मोजां खामानि मावोमोनब्ला गासैबो बर' हारिनि गेजेरावहाय जेंनाफ्रा सुस्रांजागौमोन नाथाय दिनैनि समावहाय बबेबा मोनसे जातिखौहाय थोंजों गाज्रि नोजोरजों नायनानैहाय जुदि खामानि मावोब्ला बेयो समाजाव गोबां जेंना सोमजिगोन आरो गोबां दावराव दावसियाबो जागोन दा बे समाव खोनासंदो सावथालफोरनिफ्राय मा बुंदों আমি বহুত নেতাবিলাক দেখিছো যে আদিবাসীসকলক ঝাৰখণ্ডৰ পৰা আহিছে আপোনালোকে ঝাৰখণ্ড যাওক বুলি যি মানে তুলনীয়া মন্তব্য আজি আমি অস্ত্ৰিক জনগোষ্ঠী হয় উৰা মুণ্ডা সন্তাল খাৰিয়াসকল আমি ইয়াত স্পষ্টকৈ কওঁ অসমৰ খিলঞ্জীয়া হয় আৰু অসমৰ খিলঞ্জীয়া হিচাপে আমি আছো আমি ৰাজনৈতিকভাৱে যিকোনো জায়গাত আমি ভোট দিব পাৰো আমাক আপোনালোকে ঝুকাই নলব আপোনালোকৰ ইতিহাস আমি জানো আপোনালোকে কৰ পৰা আহিছে আৰু চিৰাঙত যি ঘটনা আপোনালোকে দিনে ৰাতি পুলিচ লৈ গাঁৱত পুলিচ লৈ আপোনালোকে যেনেকৈ টৰ্চাৰিং কৰি আছে আমি গোটাই অসম আন্দোলন কৰিবৰ কাৰণে বাধ্য হ'ম আজি গভৰ্ণৰ আৰু ৰাষ্ট্ৰপতিক আমি মেম'ৰেণ্ডাম দিছো ইয়াৰ পিছত যদি আপোনালোকে এইটো বন্ধ নকৰে গোটাই অসমত আছে জংগী আন্দোলন আমি গঢ়ি তুলিম কাৰণ সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আদিবাসীৰ ওপৰত আদিবাসীৰ ওপৰত যেটো অত্যাচাৰ 1996 পৰা হৈছে আজিৰ পৰা নহয় BTC সরকার হাগ্রামা সরকার আহার পিছত আমি দেখিবলৈ পাইছো জানুৱাৰীত 19 তাৰিখত এনেকুৱা আদিবাসী সকলৰ ঘৰ জ্বলাই দিয়া হৈছিল আজিলৈকে ন্যায় পোৱা নাই আজি ৰাতি গৈ ফৰেষ্টাৰে আমাৰ আদিবাসী গাঁৱত আমাৰ যত আমাৰ সকল মহিলা আছে এটা লৰা নাই গাঁৱত এনেকুৱা ধৰণৰ টৰ্চাৰিং কৰি আছে এই আদিবাসী মানকে বাঁচাক লাগি গোটা আসামে हमने आवाज उठाक लगी
और आदिवासी छात्र संगठन एक सप्ताह भीतर अगर बांध नहीं हो आदिवासी के ऊपर अत्याचार हमने गोटा आसाम में आंदोलन करा पूरा भारतवर्ष में आंदोलन करा जों खोनाबाय दा सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे सावथाल संगठननिफ्राय जोङो गोबांथार बाथ्रा खोनागासिनो दङ जों जुजिगासिनो दङ आरो दानि भारतनि प्रेसिडेन्टआबो बिसोरनिफ्रायनो दा बेखौ लानानै बिसोरो दुगा जागासिनो दङ फरेस्टखौहाय लानो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय भारतनि प्राइम मिनिस्टाराबो सिफायनो नागिरगासिनो दङ मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन ट्राइबेलफोरनि सायावहाय गाज्रि नोजोरबो होगासिनो दङ बेनिखायनो बिसोरबो जोंजों जुजिगासिनो दङ नोंथांमोना नुदों मणिपुराव मा जागासिनो दङ ना 3 बोसोरनिफ्रायनो मणिपुरावहाय बेसेबां दावराव दावसिया सोमजिगासिनो दङ दा बेखौ नुसेयावबो जोंनि बर' जाथिनि माखासे बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना दाबो बुजिनो रोङाखै मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जोंखौ गाज्रि मोनो इउपिपिएलनिफ्राय बेसेबां जादों बेसेबां थाखा होदों बेसेबां मोनजादों बेफोरबायदि बाथ्रा कुइसन खालामो नाथाय आं थाखा फैसाजोंहाय सोमोन्दो गैया मिथिबायना आङो गावनि हारिखौ बासायनानै लाखिनो थाखाय दैदेनगिरि मानसिफ्रा मावनांगौ बेखौसो आङो आसा खालामो जाहाथे फैबाय थानाय 100-200 बोसोर संसार जोबजासे जोंबो थांनानै थानो हायो जोंनि हा हुखौ रैखा खालामनांगौआ जोंनि दायित्व दैदेनगिरिफोरनि दायित्व दा मोनथाम एकद जासेयावबो जुदि हा हुखौनो दिनैसिमबो रैखा खालामनानै लानो रोङाब्ला अब्ला जोंनि बर' हारियालाय माब्रै थांनानै थानो रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो दिनै आङो रिजायनो सानदों नोंथांमोना ससे भिडिअ खोनासंग्रो जायखौ जोङो दाब्ला होननानैहाय मिथिनो मोनो नोंथांमोना ससे खोनासंग्रो जाबनो हमबायलै नै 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 नयजों बुथारबावबायनो ओइ बिमा ओरै फै हा मा जाखो दावराव दावसिया बारानिफ्राय बारा जाबाय नै नयजों बुथारबावबायनो नोङो गाबोन न'आवनो थांना थाहैदो हा एसे गोजाननि दावरावलाय मानो जोंनाव नांफैबायनोसै हैद सिचुएशन इज भेरि बेड नों जेबोखौनो बुजि मोना थैनो लुगैदों ओइ गाबोन फुङावनो थां मा फुङाव थांलायनांगौ बेलासियाव थांबा जाया होमबा दे जायखिजाया थांबानो जायोलै जानायालाय मा फाथा मोनो नोंलाय आंनि बुद्धिखौलाय हेलो अब्दुल নাই মই ঘৰতে আছো হেৰি মই যে কৈছিলো ঘটনাটো বেছি বেছি হৈছে মোৰ জাগাত কিন্তু একো ঘটনা হোৱা নাই নিৰাপদ এই ছোৱালীকেইটাক পৰখি আনি থৈ হ'ল মোৰ তাতে মই লুকাই থম নহয় নাই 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 সম্পূৰ্ণ নিৰাপদ নাই মোৰ তাতে গোলমাল নহয়তো পৰখি আনিবি দেই আচ্ছা অ'কে বাই Apa tak boleh diulang-ulang? Hei Pogwan, nang jangan खालामो मोजांखौनो खालामो आंनि थाखाय. आं बे भिडिअखौ मानो लाबोदों मिथिगौ ना रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअजों आं बेखौनो रिजायनो सानदों दिनैनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफनि सीएम आरो बिजों लोगोसे बिनिनो मावथिफोर आंनि खोनानाय मथेब्ला बिथांमोना सोरबाया सिक्किमाव दंहैयो सोरबाया नेपालाव दंहैयो आरो खुंथाय गोहोआव थानायानो सिक्किमाव दंहैयो मिथिबाय दा रायजोफोर दा मानो थांदों सिक्किमावहाय नेपालाव मानो थांदों बेरायनो थांदोंब्ला मानो गाव गावनि हिनजावखौ लानानै थांफायाखै फिसा फिसौखौ मानो लानानै थांफायाखै एमएलए इलेक्शन बायनायनिफ्रायनो सोरबा सोरबा गोमानानै दङ होननानै आङो मिथिनो मोनदों दा फारसेथिं जोङो समाजाव नायोब्ला जोंनि समाजावहाय गोबांथार गुलाय गुजाय जानानै दङ हाग्रा बिफाननिफ्राय दावराव अखा बांखा दैबाना दावराव दावसि दा बेफोरखौ नोजोर होनो नागारै बिसोरो गुबुन जायगायावसो थांनानै दंहैयो ना सोरबाया सिक्किमावहाय बेरायहैदों होननानै बुंदों आरे बाबा बेरायहै इलेक्शनावहाय खस्थ' मोनबाय दुखु मोनबाय मेंबाय बेरायहै नाथाय गावनि फिसा फिसौखौहाय लानानै थां बिसिफोरखौ लानानै थां गुबुनखौलाय मानोथो रायजोफोर गुबुन बै लाइमोनफोरखौहाय मानो गुबुनफोरखौ लानानै थांखो रायजो राजा नोंथांमोन गावनि बिसि थाखानानै फिसा थाखानानैहाय
जुदि बेफोरबायदि खामानि मावोब्ला बेथ' समाजनि थाखाय मोजां नङाना बिथांमोना सानदों जानो हागौ रावबो मिथिनाय नङा होननानैहाय नाथाय बेफोरखौहाय गासैखौबो खबर मोनजोबो मिथिबाय दा रायजोफोर बर्थमान नेपालाव हाबनो हायाखै बेखायनो CMआबो सिक्किमाव थांनानै दंहैयो दा बेनिखायनो बै समाव बाथ्राखौ बुंदोंमोन जे CMनि बिसिया हासिब सिबनानै दानि जुगावहाय जेबो खामानि होला होननानैहाय बुंदोंमोन नङा होमब्ला थिग बेबायदिनो माखासे बेकार लाइमोन सिख्लाफ्राबो हयथ' बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ दङ खोमा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना बांद्राय जुदि मोनथिथारनो लुबैदोंब्ला नामखौबो खोन्थाना होनो हागोन आङो मिथिबायना बेखायनो जाय हिनजावफोरनि फिसाया गोमादों नोंथांमोना एसे खबर लादो नोंनि हौवाया मा खामानि मावहैदों मानो थांदों बबेयाव बेरायहैदों सोरजों दंहैयो बेखौहाय एसे खबर लाब्लानो जाबाय अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि